डक्टर बासिराम नैबे बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथि जथुमा बे बर' फरायसा सिनायथि जथुमाखौ जोंनि टंला कलेज इउनिट एबसुआ गोदोनिफ्रायनो जेब्लानिफ्राय जोंनि टंला कलेजावहाय जोंनि इउनिट एबसुआ जोनोम मोनदोंमोन बै समनिफ्रायनो जोंनि इउनिट एबसुआ नैबे डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथि जथुमा बे जथुमाखौ खुंबोगासिनो दङ आरो दिनैसिमबो जों जेसेबां हायो बे डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथि जथुमाखौ मोजांनिफ्राय मोजां साबना हामना जोङो खुंफुंनो लागासिनो दङ आरो खुंफुंलांगासिनो दङ। दा बिनि बे खुंनायनि मेन उद्देশ্যखौ आं फंनैसो फोरमायनानै होनो सानबाय। जोंहा डक्टर बासिराम बिथाङा जोंनि नैबे टंला कलेजनिनो मोनसे समनि गिबिसिन डक्टरेट बिमुं मोननानै बे टंला फरायसालियावहा बिबुंगोरा जाबोनाय। दा बिथांनि मुङैनो जाहाथे जोंनि टंला कलेज इउनिट एबसुआ नैबे बर' फरायसा सिनायथि जथुमा बा सिनायथि लालायनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो खुंबोगासिनो दङ। दा जोंहा नैबे खुंबोनाया जोंहा मोनसे थि बैसो गैया होननानै जों बुंनो हागोन। मानो होनोब्ला जोङो बुंनांगोन बैसो गैया होननानै। मानो होनब्ला जोंनि नैबे टंला कलेजाव जे दिननिफ्राय इउनिट एबसुआ दाजादों बै समनिफ्रायनो जोंनि टंला कलेज इउनिट एबसुआ नैबे डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथि जथुमाखौ खुंबोगासिनो दङ। जोङो दिनै नैबे डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथि जथुमायाव जोंहा थांनाय समनिफ्रायनो सिगां समनिफ्रायनो जोंनि इउनिट एबसु हिसाबै जों सिनायथि लालायनाय बा जोङो जुथुम मोनसे सावरायलायनाय नैबे लोगो हमलायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों। नैबे लेखायै जों हांख्रायनानै लाबोजानाय हिसाबै जोंहा फारसेथिं जोंनि उदालगुरि इउनिट एबसु बेनिफ्राय जोंजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बिथिं खैराबारि इउनिट एबसु लोगोसेयैनो डिमाकुसि इउनिट एबसु बिथांमोनाबो जोंजों नैबे दिनैनि हाबाफारियावहाय जोंजों लोगोसे हांख्रायनानै लाबोजादों आरो बिथांमोना जोंनि नैबे हांख्रायनाय लेखायै जों नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जोंहा मानगोनां जोंनि आलासि हिसाबै जोङो नैबे दिनैनि हाबाफारियावहाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु एबसुनि मानगोनां फर सेक्रेटारियेट जोंहा आनन्द दैमारि सार बिथांखौ जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा जथुमायाव जोङो गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों। बेजों लोगोसेयैनो जोङो बेखेवगिरि महरै जोंनिनो टंला फरायसालिमानि जोंनि बड' बिफाननि बिथां जोंनि हेड मेम रिता बर' मेम बिथांखौ जोङो बेखेवगिरि महरै जोङो नैबे हाबाफारियाव जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों। औ नंगौ, जोंनि बे डक्टर बासिराम बर' गोसोखां बर' फरायसा सिनायथि जथुमा बेखौ जोंनि टंला कलेज इउनिट एबसुआ जोङो आगु बोसोरावबो खुंदों आरो देग्लायनि बोसोरावबो खुंदों आरो इयुननि समावबो जोङो खुंलांबाय थागोन आरो जोंनि नैबे बर'फोरनि जा सिनायथि लालायनाय बर' फरायसा सिनायथि लानाय बे हाबाफारिखौ जोङो मोजांनिफ्राय मोजां जोङो खुंफुंलांगोन आरो जोङो नैबे हाबाफोरखौ